বাই ইলেকশ্যন আৰু কাৰ্বি আংলং ইলেকশ্যন যোৱাকালি এনাউন্স কৰিছে অহা 8 জুনত হ'ব। আমাৰ কাউন্সিল এৰিয়াত এটা মাত্ৰ যিটো কনষ্টিটুৱেঞ্চি কাউন্সিল কনষ্টিটুৱেঞ্চিত আমাৰ ইলেকশ্যন হ'ব আৰু ইয়াৰ কাৰণে আমাৰ সকলো প্ৰস্তুতি আছে। আমি কম দিনৰ ভিতৰতে আমাৰ কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ কৰিম আৰু বিপুল ভোটত জয় হ'ব। বাই ইলেকশ্যন আৰু কাৰ্বি আংলং ইলেকশ্যন যোৱাকালি এনাউন্স কৰিছে অহা 8 জুনত হ'ব। আমাৰ কাউন্সিল এৰিয়াত এটা মাত্ৰ যিটো কনষ্টিটুৱেঞ্চি কাউন্সিল কনষ্টিটুৱেঞ্চিত আমাৰ ইলেকশ্যন হ'ব আৰু ইয়াৰ কাৰণে আমাৰ সকলো প্ৰস্তুতি আছে। আমি কম দিনৰ ভিতৰতে আমাৰ কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ কৰিম আৰু বিপুল ভোটত জয় হ'ব। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360